14 नं चिरांदुवार बियाबाव रायजो राजाफोरनि थाखाय UPPL नि लाइमोन दैदेनगिरि डॉ सांग्रां ब्रह्मनि थाद'नाय गैयै सिबिथाय। आबादारि रायजो राजाफोरनि आबाद मावनायनि सुबिदानि थाखाय फिन जाम्फै जावनानै होबावदों डॉ सांग्रां ब्रह्मआ। चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार BTC बियाबनि सिङाव थानाय 1 नं फुलबारि, 2 नं फुलबारि आरो मादुआम फुलबारि गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय आबाद मावनायाव हेफाजाब जानाय बायदि JCB लानानै 3 किल'मिटार गोलाव जाम्फै जावनानै होयो UPPL नि दैदेनगिरि डॉ सांग्रां ब्रह्मआ। हाथिसार प्राइमारि एबा हाथिसार BCDC नि सिङाव थानाय जोंहा 1 नम्बर 2 नम्बर आरो मध्यम फुलबारि बे मोनथाम गामिनि जेनाखि दै लांग्रा आबाद फोथाराव दै लांग्रा जाम्फै बे जाम्फैया भुटाननिफ्राय लाबोनाय आरो नैबे जेनाखि इन्डिया पार्टआव हाबनाय जेनाखि जाम्फै बे जाम्फैया गासैबो हाब्रु आरो हाग्राजों बुंफबनानै दंजोबोमोन जायनि जुनै जेनाखि बे मोनथाम गामिनि रायजो राजा बिथांमोनहा दैखौ नांगौ रोखोमनि मोनाखैमोन आरो नांगौ रोखोमनि मोनैलाय बिथांमोनहा काल्टिभेशन बा आबाद मावनायाव जोबोद उसुबिदा बा जेंना जेंगोनाव गोलैनानै दंमोन। जोङो UPPL हानजाया बेखौ मिथिनानै हाथिसार प्राइमारि, चिरांदुवार ब्लक आरो जों युथ लोगो नांनानै नैबे जेनाखि 3 किल'मिटार फ्राम जेनाखि जाम्फै केनेल बेखौ JCB लानानै जोङो साफा खालामनानै होबाय। दा मिजिंथिदों नैबे मोनथामबो गामिया नैबे बोसोराव आरो फैबाय थानाय बोसोरावबो मोजाङै मोजां आबाद मावनानै जानो हागोन आरो लोगोसेयैनो गावनि जेनाखि न'खरनि दैदेननाय, न'खरनि बिसि फिसा फोरोंनाय जाहोनाय बेफोराव हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथिदों। आङो आसा खालामो मोजाङैनो नैबे जेनाखि गामि मोनथामनि रायजो राजा बिथांमोनखौ नैबे बोसोराव मोजाङै मोजां काल्टिभेशन खालामनो होसिगोन बा मोनसिगोन। जोंनि बे मोनथाम गामिजों मिलायनानै मावनानै जाबाय थाग्रा आइफालि बान्दो कमिटि दा बेयावहाय जोंनि मानगोनां सारमोन नुजाफैनानै दंफैयो दा धन्यबाद होदों। दायो जोंनि बे मोनथाम गामिजों मावनानै जाबाय थाग्रा जे केनेल दंग' बेयो गोबां हाग्राजों हाब्रुजों जेंनायावहाय गोग्लैनानै थाबायमोन। जोंहा गायनानै जानायावहाय खोब उसुबिदा जाबायमोन। दा बेखौहाय नोजोर बोनानै जोंनि दानि सोलिबाय थानाय UPPL गांखं आफादनि जे मुंख'नो गोनां जोंनि डॉ सार सांग्रां ब्रह्मआ जोंनि बे रायजो राजाफोरखौहाय अनसायनाय होनानैहाय दा खोब मावफुंनानै होबाय। बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोबां हामबाय होनदों, मोजां मोनदों सारनिसिम। दा आसा खालामदों जोङो जोंनि रायजोफोरखौहाय फैगौ समफ्राव जोङो सारजोंनो हेफाजाब थाबाय थागोन आरो मिजिं थाबावदों सारनि जिथुनाखि नोजोर बोनाय थांखि बे थांखिजोंनो जों सारजों थाफागोन। बेखौनो जोङो रायजोफोरनिसिम खावलायबाय आरो सारखौ रोजा रोजा हाजासे जोंनि कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय हामबायनाय थाबाय। दा आंनि बेखिनि बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय।